खुलुमबाय आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल यूट्यूब चैनलाव बरायबाय। दिनैनि बे ब्लग्स भिडिअआव आं नोंथांमोननो दिन्थिनो लादों उल्टापानी फरेस्ट रिजार्भनि गासै नुथायखौ। नैबे गेटनि थोंजों हाबलांनानै नोंथांमोननो दिन्थिनो लादों उल्टापानी फरेस्ट रिजार्भनि गासै नुथायखौ। लोगोसे बे गोदोनि मुंदांखा जोंनि जा सिकनाझार नोगोर बे लामाजोंनो थोंजों उल्टापानी जानानै थांबोला बे सिकनाझार नोगोरखौबो नुनो मोनो। नोंथांमोननो दान्दिसे समनि उनाव फारि फारि गासै नुथायफोरखौ दिन्थिलांनो लादों। थ' बिदिब्ला जोङो उल्टापानी रिजार्भ फरेस्टनि जा नुथाय बेफोरखौ नायदिंहैनि लोगोसे बेनि साखाथियाव थानाय खायसे मुंदांखा जायगाफोरखौ नोंथांमोननो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दिन्थिनोसै। सानसेनि हाबाफारि लानानै दिनै नोंथांमोननो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों उल्टापानी रिजार्भ फरेस्टनि गासै नुथायखौ दिन्थिनो लादों। बे उल्टापानी रिजार्भ फरेस्टसिम फैनो थाखाय नोंथांमोना कारिगावनि सोनाबथिंजाय 7 किल'मिटारनि गेजेराव बिसमुरि सकनिफ्राय थोंजों साहाजों नौनोगोर सिकनाझारनि बे गेटजों थोंजों हाबनानै 24 किल'मिटारनि गेजेराव नोंथांमोना बे उल्टापानी रिजार्भ फरेस्टसिम सफैनो हायो। लोगोसे बे उल्टापानी रिजार्भ फरेस्टआ जोबोर मुंदांखा। बेवहाय गोबां बिबांनि गोबां रोखोमनि सिखिरिफोरखौ नुनो मोनो। जों बे भिडिअआव गासै नुथायखौ दिन्थिनो नाजागोन। लोगोसे बे उल्टापानी रिजार्भ फरेस्टनिफ्राय गोदोनि मुंदांखा जोंनि जा जारिमिनारि सिकनाझार नोगोर सिकना जोहोलावनि जा सिकनाझार नोगोर दङ बेखौबो बे उल्टापानीथिंजायनो थांनानै मोनहैनो हायो। जों सम थोयोब्ला बेखौबो दिन्थिनो नाजागोन। उल्टापानी रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव थानाय गासै मुंदांखा जायगाफोर लोगोसे उल्टापानी रिजार्भ फरेस्टनि गासै नुथायखौ फारि फारि दिन्थिलांनो लादों। लोगो नोंथांमोन फैयै फैयै जोङो नैबे उल्टापानी रिजार्भ फरेस्टनि गेजेर बाहागोसिम सफैबाय। लामाया बेबायदि पिस खालामना होदों सिगांथिंजाय थांनो थाखाय। गासै 20 किल'मिटारनि गेजेराव जोङो दासिम सफैबाय जानांगौ। 20सो किल'मिटार बेवहाय नेटवर्कनि जेबो सिगनेल मोननाय जायाखै। अब्लाबो गासै जों जा बिसमुरियानि दहाय खोथैनाय गेटनिफ्राय गासै 20 किल'मिटारसो भितराव जों हाबबोबाय। लोगो नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं नैबे सिकनाझार नौनोगोरनि बे शिव मन्दिर। बेयो बे उल्टापानी रिजार्भ फरेस्टनि गेजेर बाहागोआव दङ। नोंथांमोना नुनो मोनदों समायना बे नुथायखौ। बे उल्टापानी रिजार्भ फरेस्ट एरियानि देरसिन शिव मन्दिर। लोगोसे बेवहाय गोबां मन्दिरफोर दङ, फिसा फिसा दालाइसा मन्दिरफोर दङ। लोगोसे नोंथांमोना बे सिकनाझार नौनोगोरनि जा मागो पुर्णिमा समाव फुजा जायो बे थावनियावनो जायो। लोगोसे बै सिकनाझार नौनोगोरसिमबो उल्टापानी फरेस्ट रिजार्भनि सिङाव थानाय जा सिकनाझारनि नोगोर लोगोसे बे जा आलायखुंग्रि दैसा बेनि फुजा होनाय जायगाया बे जायगानिफ्राय जुरिजेनो। फैगौ मागो पुर्णिमायाव बे सिकना जोहोलावनि मुङै बे सिकनाझार नौनोगोराव सानथामनि हाबाफारि लानानै जोबोर गेदेर फुजा होगोन। नोंथांमोना बेसिम फैनो हागोन। डेटआ फेब्रुवारिनि 16सोनिफ्राय स्टार्ट जागोन। सानथामनि हाबाफारि लानानै नोंथांमोना बे जायगासिम फैनो हागोन। लोगोसे जोंनि जारिमिनजों सोमोन्दो थानाय जा सिकना जोहोलाव बिथांनि गासै जारिमिनखौ बुथुमनानै लांफैनो हागोन। लोगोसे बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों आं हानायखिनिखौ नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ।
नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया आं उल्टापानिनि जा हल्टुगाव फरेस्ट डिभिजननिफ्राय थोंजों साहाजों नैबे इन्टारनेशनेल कान्ट्रि भुटानसिम फैदों। बेवहाय गासै 40 किल'मिटारनि गेजेराव आं सरबां डिस्ट्रिक्टआव दङ। नोंथांमोना नुनो मोन्दों बे सरबां डिस्ट्रिक्टनि समायना बे भुटाननि नुथायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों मिथिंगाजों बुंफबनाय बे समायना एरियाखौ। बेसिम जोङो पारमिसन लानानै फैदों भुटाननि जा मेन गेटनिफ्राय। बेवहाय जोंनि जा गारि बेखौ थाव सोनायनि पारपसाव फैदों। जोंहा थाव सोनाय गासै खामानिया जाजोब्बाय। दानिया जों उल्टापानिसिम गिदिंलांफिननो लादों। बेखिनि इन्टारनेशनेल नुथायखौ नोंथांमोननो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दिन्थिबाय। गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो दिन्थिगासिनो उल्टापानि रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव नांजाबनानै थानाय मुंदांखा जायगाफोरखौ। दानिया आं फैदों बे उल्टापानि रिजार्भ फरेस्टजों नांजाबनानै थानाय नैबे उल्टापानिनि जा पिकनिक स्पट दङ बेनो जाहैबाय सरलपारा पिकनिक स्पट। लोगोसे नोंथांमोना आंनि साहाथिंजाय नुनो मोन्दों बे भुटान सरबांगा डिस्ट्रिक्ट। दानिया बे नोंथांमोना उनथिंजाय नुहुरनाय जा दैमानि महर नुदों बे दैमाया जा जोंनि नेशनेल हाइवे दङ बे नेशनेल हाइवेनि खोलाहाथिंजाय गौरां जा क'क्राझारनि गौरां दैमा दङ बेयो आरो लोगोसे बे नेशनेल हाइवेनि साहाथिं जेसेबां मानि भुटानसिम फैयो बेयो जाहैबाय सरबांगा दैमा। नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ दासान्दि गोदानैसो सोलिफुनाय नैबे सरलपारानि पिकनिक स्पट। बेवहाय गोबां बिबांनि दावबायारि बिथांमोना बेसिमबो पिकनिक जानो फैयो। बेयो जा जोंनि उल्टापानि रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव नांजाबनानै थानाय। लोगोसे बेयो भुटानबो नोंथांमोना बेरायहैनो हायो सरबांगा डिस्ट्रिक्टसिम। दानिया नोंथांमोननो दिन्थिलांगासिनो दङ उल्टापानि रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव नांजाबनानै थानाय नैबे सरलपारा पिकनिक स्पटनि गासै नुथायफोरखौ। बेयो गोदानै सोलिफु पिकनिक स्पट दासान्दि पपुलार जानायनि लामायाव। दिनै नोंथांमोननो बेसिम फैनानै आं दिन्थिफैदों। जों सानसेनि हाबाफारि लानानै जा उल्टापानि रिजार्भ फरेस्टनि गासै साखाथियाव नांजाबनानै थानाय मुंदांखा जायगाफोरखौ नोंथांमोननो ब्लग्स भिडिअनि हेफाजाबै दिन्थिलांगासिनो दङ। आरो दंबावो नायनो गोनां सानसेनि हाबाफारिजों फैदों। बेबायदिनो जों फारि फारि दिन्थिलांबाय थागोन। गासै नायगिरि लोगो नोंथांमोन दानिया जों नैबे उल्टापानिजों नांजाबनानै थानाय जा मुंदांखा पिकनिक स्पट सरलपारा बेनिफ्राय ओंखारलांनानै नोंथांमोननो गुबुन मोनसे उल्टापानि साखाथियाव नांजाबना थानाय मुंदांखा जायगाफोरखौ आरो दिन्थिबावनो लादों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो था। लोगोसे बेवहाय गासै उल्टापानि रिजार्भ फरेस्टजों नांजाबना थानाय डिटेल्सफोरखौ फारि फारि फोरमायलांगोन। नायगिरि नोंथांमोन बे उल्टापानि रिजार्भ फरेस्टनि साखाथियाव नांजाबनानै थानाय इन्डिया आरो भुटाननि जा इन्टारनेशनेल मार्केट बेयो बेवहाय सरलपारा मार्केट दङ मोनसे इन्टारनेशनेल मार्केट। बेवहाय जों दान्दिसे बेरायनो सानदों। लोगोसे नोंथांमोननो गासै नुथायखौ दिन्थिलांनो लादों।